हाय लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ YouTube चेनेलाव नोंथांमोनहा नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांनो हागोन। आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआ जाहैबाय आङो दिनैहाय ड्रागन बागानाव माने हाग्रा थैनायनि मुलि सारनो थांदोंमोन। हाग्रा थैनायनि मुलि सारनो थांनायाव ड्रागन फिथाइखौ नुबाय आङो। ड्रागन फिथाइया ओरैबायदि अबस्था गैला, थारमाने खानांसिगोन, मोनफ्रुनानै दं। आं माब्लाबाबो सानफ्लाङाखैमोन बेबायदि इसिबां हाखु दाखु ड्रागन फिथाइयादि मोनो। एक्सपिरियेन्स गैया, बेनो फार्स्ट एक्सपिरियेन्स नालाय आंनि, आरो बेनो फार्स्ट टाइम बागाननिफ्राय, गावनि मोनसे बागाननिफ्राय फिथाइ खानो मोनगोन ड्रागनखौ, बेबो ड्रागन बायदि फिथाइखौ। स' एक्साइटेड आरोखि, दिनै खानानै लायगोन आं ड्रागन फिथाइखौ। थाइथाम दं, बे थाइथामा फुरा मोनबाय आरोखि। बे थाइथामखौ आङो खाथारनांसिगोन। दहाय मुलि सारनायाव आङो नुबाय मोनथारबाय आरोखि, मोननानै दं। दाखालि आङो मोनसे भिडिअ होदोंमोन, थांनाय 5 जुलाइ खालिसो। 5 जुलाइ खालिसो बुस्थुआ गोथांमोन, नाथाय दिनैहायनो 5, 6, 7, 8, 9 सानब्रैयावनो ओरैबायदि मोनफ्रुजोबनानै दं फिथाइया, बे थाइथाम फिथाइया आरोखि। उफाय गैया, दिनै खानानै लायथारनांसिगोन आरोखि। स' एक्साइटेड, फर द फार्स्ट टाइम गावनि मोनसे बागाननिफ्राय जे बेबायदि ड्रागन बायदि फिथाइखौ खानो मोनगोन, बिराद एक्साइटेड जानानै दङ। स' खानानै लायनोसै। सोरबा सोरबा जानो होनबाय थादोंमोन, फार्स्ट टाइमनिखौ जानो होनबाय थादोंमोन, नाथाय बारा गैया आरो फिथाइया बारा देराखै। थाइसेया एसे गिदिर दङ, मथा मथि बियो 200 ग्राम पवासेसो जागोन आरोखि। ओमफ्राय थाइनैया फिसा फिसा, मथा मथि थाइथाम नालाय फिथाइया, थाइथामजों मथा मथि आधा केजि आरोखि। आधा केजियाथ' जाखागोनखा थाइथामजों। स' नायलांदो इन्टारेस्टेडब्ला आङो फिथाइखौ माबोरै खायो, बेबायदि खानानै दिन्थिनोसै, जानानैबो दिन्थिगोन। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय, माबायदि बिनि टेस्टआ माबायदि। नोंथांमोनहा नायलांदो, नायनानै इन्टारेस्टेडब्ला, आरो इउटुब चेनेलखौ गोदान नायफ्लांदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो आरो लाइक खालामो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। फोरमायहरनो दाबाव नोंथांमोनहा। स' नायलांदो बिदिब्ला। नुबायना रायजोफोर, ड्रागना मोनबाय। गाबोन नङाबा समफोर खानोसै, दा खाजाथ'नाय नङा। खाबा खाजाबाय, मोस्रोम हाबजोब्बाय, सालाफ्रा मोस्रोमफ्रासो जाग्रोजोब्बाय नामा। मोनबाय थाइसे, थाइनै, आरो नैबेयाव थाइसे गोमोन दंबावो, थाइथाम। बे थाइथामा मोनबाय। दोनजानाय नंलालै लोगोफोर, खानांसिगोन दानो। दानखानोसै। नै बिसोर गोथांसो, दाबो गोथांसो बिसोरो। गोथाङालाय मेला दङ, खिन्थु नैबे गोमोन जाबाय आरो। मा खालामबावनो दाना, दोनबावनो सानदोंमोन, नाथाय फिथाइनि जा अबस्था बियो दोनजानाय नंला आरोखि। खानांसिगोन, उफाय गैया। आंथ' सिखाबो गैया, रुवाबो गैया, जेबो गैया। अब्लाबो खानोसै, उफाय गैया, खानानै लांनांसिगोन दिनैनो। एसे बुस्थुआ बिराद थाब मोनदों, माने ओरै फारसेजों एसे गेसावहां जागासिनो दं बुस्थुआ। खानोसै, उफाय गैया, माथो खालामबावनो, खानांसिगोन। खाया सानथ'दोंमोन, नाथाय थाइथामबो एकदम अबस्था गैला आरोखि, खाथारनांसिगोन। नायनोसै। ओम सदगुरु, फार्स्ट टाइम ड्रागन खाबाय। फार्स्ट टाइम बेबायदिनो जाबखो थाइबाय थाथों आंनि बागानाव। खाबाय। सिखा नांगौमोन एक्सुवेलि, खेमसि थाखायो ड्रागन हाग्रा। साफ्रेबाय, जबाय फाइनालि। मथा मथि 200 ग्राम जागोन बियो। लेददोदो मोनखायो। बे जाबाय, थाइसे खाबावनोसै, नैबेखौ खाबावनोसै। थाथ'थोंसै बियो, बेखौ बेयाव दोनथ'नां। बेखौ खानोसै। बियोथ' एसे गेसाव जाहांबावबायसो। आयै
आयै फाग्ला बायदि कालार गोनांलै सयथिबो आयु पिंक डेन्जार कालार दंखायो हा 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 खदै गबाय सोरबा सोरबाथ' नायनानै खदै गखासिगोन सोरबा जानो होनबाय थादोंमोन जाय जानो होनग्रा मानसिया मोनजानाय नंला आरो बेखौबो खानोसै मथा मथि बे थाइथामखौ खाथारसां खाबाय ओइस जाबखो थाइबाय था बेबायदिनो जाबखो थाइबाय था थाइथाम खाबाय थाइथाम हा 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 थाइथाम खाबाय रायजोफोर थाइथाम खाबाय खावहैसै दिनैहाय फार्स्ट टाइम ड्रागन आंनि बागाननि दंबावो बेबायदिनो गोदान गोथां मेला फैनाय दंबावो मोनबाय थाथोंसै माखासेया बेखौ जाग्रोहैनोसै फार्स्ट टाइम न'आवनो जानांगोनथ' बेखौ जाग्रोहैनांसिगोन टेस्टखौ नायनांसिगोन टेस्टआथ' एसे गोदै जागोन बायदि मोनदों आं मानोना बेयावथ' रासायनिक हासार जेबो रोखोमनि हासार होनाय जाखायाखै गोबोरखि जा एसे एनै होदों बेल'खा नायनोसै बेसे गोदै जायो हा हा गोदान फैबाय थादों बे फैनायफ्रा फैबाय थाथोंसै बिबारबो लागासिनो दं दाबो आरो अबेबा फिथाइ जाबाय गोबां दंसै आरो थाइबाय थासिगोन बेबायदिनो स' हानानै देखायनोसै न'आव नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय एकदम खालार बिदि हाखावोसो बेना बिगुरखौसो जिरनांगौ बिगुरा थरल' गखायो बिसिना बुरजा थायखाबाय जोंना सि भेराइटिखासो ब्रा बे गोजाया सि भेराइटि बिसिनाबोना बिदिनो खबानो जायो थुब्ला गखायनो मा थाबावनांगौ बेयोलाय बिगुरा रोजाथार बांद्राय गोदैथार जाखाया नोंसोर दे आइखौ होनदां दे जानायलाय माबायदि ओरैनो हरदोरा माबायदि गोदै गोदै नंगौना नङा बिदिनोखा बारा गोदै जाखाया गुसुना बुस्थु जाफैदो सोर जायो मा आखिजों दांनो नागिरलाय गावहाबो भिडिअ खालामहैसै खोमा बेफोरखौ मोनखा गोमोन बिसोर लांनो बिराद गोदै लांनोसै फै आमाय जानो फिसाखौ जानो लुबैनानै होनदोंमोन बहाय सोरनि फिथाइखौ नुनानै बहाय जानो लुबैदों हायाखै नामा होनदों